ओइ बिमा आं एसे बै खामार बस्तियाव थांना फैनि दे खामार बस्तियाव मा खालामनो थांबाय थायो नोङो सानफ्रामबो हो है लोगोफोरजों एसे लुदु गेलेनो आं टाइम पास लुदुसो गेलेहैयो ना सोरखौबा नायनोसो थाङो नोङो लुदुसो गेलेहोयो नुबालाय एसे एनै नायनाय जायो आरो हाबे लामायाव लोगो मोननायखौ एसे एनै नायनाया जाखायोना बयहाबो एलाय आंनि सन्देहआ नोंथारगौ नोंखौ बे मोसौफोरनि गोदनायाव गाथा गानहोनाय बायदि बिदिसो गानहोगोन आं नोंखौ होद मा गोदाव स्रं मोसौनि गाथाफोराव गानहोलाबायनांगौ जाखो मानसिनोलाय उसुबिदा जायोना आंहा आं लोगोफोरजोंसो लुदु गेलेहैमारोथ' थगायाखैलै आं सयथिबो दा सोरबाफोर फैबा आंखौ क'क्राझाराव थांदों होनदै बिहावसोआ सोंबाबो न'आव गैया क'क्राझाराव थांदों बिदि होनदै दे आं थाब फैगोन थाथ' बे हौवाया लुदुसो गेलेहैमारो ना माइथाय दानि जुगनि हौवाफोरखौ फोथायजायो न'आव मुंसे बाहेरायाव दस्रा होद फिसाजोनावसो खबर लाहरनोसैलां जावैसोआ थांदोंना थाङाखै हाब बे आफाया मानो फन हरबाय थादों दाख्लैनिफ्रायनो बिजामादैखौ सोंगासिनो ना बे बिजामादै गलायासो माबाफोर दाय मावाखैथ' है थगायहरनोसां क'क्राझाराव थांदों होननानै नङाबा खमाबाबो दायसो जागोनहाय औ आफा जावैसोआ बहाबा थांदों नामा क'क्राझाराव थांदों आफा माबा खामानि दंनो ए क'क्राझारावसो थांदों औ माबाफोर खामानि दंमोन नामा आफा नोंजामादैजों हैद नङा ओरैनो खबर लाहरदां होद जावैसोआलाय गफुराव थांनो होननाया क'क्राझाराव बोरै सहैखो बेलाय होद नङालै बे हिनजावखौथ' गिया थगायथारबाय बियो गफुरावनो दंहैथारो बे ओइ आफा फैसा नांगौलै आंनो फैसाखौलाय मा खालामनो नांबाय थागौब्रा बाबा आंनाव फैसायानो थाइसेबो गैया थै आफा नोंनाव फैसा गैया होनबा आं फोथायगोन नामा माथो दाख्लैसो 5.5 लाखनि गय फानदोंलाय फैसा दंब्लाबो आखायाव गैयालै बाबा आंनाव एकाउन्टावसो दोनजोबदां आखायाव फैसा गैयाबाबो सोलियो बे एल'बान थाखा मोनग्राया हर एल'बान थाखा मोनग्राया होद मा एल'बान थाखा मोनग्राब्रा बेलाय एटिएमखौ होनदोंलां आफा एटिएमखौ ए बे एटिएमआ एन्जर सानो थांदोंमोनलां पकेटाव लांफाफ्रांबाय बोरै गखो आन्दाजखौनो मोनाखिसै आं नों माथो सामफ्रामबो एन्जर साहैयो माथो एन्जरखौनो मासेबो मोनबोआ एन्जरसो साहैमारोना बे एन्जर जाग्राफोर मैलाफोरखौसो नाहैब्रा नोंलाय होद बाबा फिफा बोरायखौनो बिदि सन्देह खालामबाय थानोसै नोङो बैसोआनो जाला आंना गद गैयालै आफा नोंजों आजिखालि बोरायफ्रासो सुन्दलाबायो बांसिन लुवारफोर बायदि होद लासिं सिं आं बिदि नंथारा नंगौना नङा सम फैबासो मिन्थिगोन दा ओमफ्राय नै फैसाया दा बेलासियाव एकाउन्टनिफ्राय दिहुनना लाय दाहाय नांगौ आंनो फैसाया ओइ मिना फालगय नों आंनि गार्लफ्रेन्ड ना बिनि गार्लफ्रेन्डब्रा दारमासिनि आंलाय नोंनि गार्लफ्रेन्डखा दा बेनिलाय मारैथो जालाबायनांगौ जाखो आंनि गार्लफ्रेन्डबा आंनि खाथियाव जिरायालासिनो बिनि खाथियाव मानो जिरायनांगौ नों जिरायनो लुबैनानै जिरायदों आरोहाय जिरायनोबो लुबैलायो आरो ओमफ्राय मेथाइखौबो आंजों जाफाबावाखै बिदि सिथाब थानानै उनाव गोसोथोलायबा मा जानांगौ जाखो बेजों बारा सिथाब थानाङा गोलैब्रबग्रा बेमार दंनो बिसोरा ओरै फै आंनि खाथियाव जाव आंखौसो बेमार दं बुंलायबावो गावहासो लोङै बुजोब्बाय लिभारफ्रानो डाउन जाजोब्बाय बारा गोबावसो खालामजो बेजों थांनानै लाब गैला आंजोंनो फैफानानै आंखौसो आंनि गार्लफ्रेन्डनि सिगाङाव असनमान खालामबावबाय नोङो नै जाम्बा आजिखालि लिभार डाउन जाबाबो लिभारखौ सोलायनो हायो फैसाल'सो नांगौ फैसा थाखा दं मा टेनसन लिभार सोलायबाबो अरिजिनेल बादि जायालै थै बुरबक बक्का साइज नोंलाय मा मिथिगौ हिनजाव मोननो रोङै साला हिनजाव मोनैखायनोथ' आंनि गार्लफ्रेन्डजों सिथाब नोङो लफायना लानो नागिरदों नामा ओइ गोदाव सोराव नङा दे बेखौसो जावबाय थादोंना आंखौसो जावदों नोंलाय बिदिनोलाय बियो बबाव एंखुर साननानै दोनो मिथिगौ नोङो नुबाय नाफाम सिखावनि खायदाया सासे सिख्ला नुथेरनो हाया बारजाब थाफानाय दाबो आंनि गार्लफ्रेन्डखौ नुनानै मिरगि जाखांलायबाय बियो लोगोखौ लाबोनानै बिदि गोदाव सोराव दा बुंबाय थादे नोङो नों गावखौ गारगोन सानदों दा नै बालाबो गारा आं दिनैनो खास'नहैबावनोसै आं नोंनाव
मा एसे नांलायबानो खारसनल'ब्रा नोंनालाय खारस'नाबा जायो लांखाला नोङो मिथिखाबाय आङो बिदिनो टाइम पाससो खालामबाय थासिगोन नों आंजों बे मदाफिजों खारस'नहैसै नों नुबाय आखलफ्रा बारस' रायलायफानाय मदारुबाबो गारनो हालाहाय गोसोथोबाय जेब्ला आरो कर्ट मेरिजबो जाखाबायना लांगोना लाङा बायदिसो मोनलाय लांबाय आङो ओंखायनो खारस'नहैनो बुंबाय थायाबा जाथारा आं नोंखौ बिदि सानथाराखैमोनलै बिदि उल्थां फाल्थां रायलायफाबाय थागोन होनना मोनथिबा नोंखौ लाबोफायानोमोन आं नोंमारगौलै मानसिफ्रा ओरैनो होनमारा लोगोआनो लोगोखौ जायो होननाया नोंमारगौ है नों दासो थांदोलै आं लांफाला लोगोआ बिदि जायो एथ' गोजान लाबोफानानै थाङा माथो लां हारसिं थाबायनानै लोगोआ लोगो बायदि जानांगौब्रा मोजांसो खिथाना होनांगौ मा मदारु सदारु बेलाय साला गावहासो सिहां खालामबाय थायो दार मासथिनि मिना ओरै फै र'हाय जाम्बा मानोथो एफा गाज्रि सानो नोंलाय दसे जिरायथ'नि आरो बेयावनो आंलाय नोंखौनो मोजां मोनखायो दा गावजोंनो थांगोन होनखाबाय ओमफ्राय बेखौनो एफा इदि सन्देह खालामबाय थाबाय साननांगौ जायो बेफोर बाथ्राखौबो मानसिया बारा थिग नङाना बियो आखलफ्रा लाजियाना बेना बारा लुखुर लाखार खालामलाबायनो नागिरो एखायनो गियो गोदाव सोराव बुंबाय थाना थांहोगोनदोलै लोगोबाबो आंखौ बुनो नोङो आंजों फैफानानै आंजोंसो हेबबावदों नों बायदियालाय आंखौ बहा बुनो हानो मोस्रोम मासेयानो नङा नोङो बार सुगासिनो उरायगोन बिदि नङालै बन्दु बिदि नङा र' ओरै जिरायफै मिना नोंबो ओरै जिरायफै फै मानसियालाय माबायदिहाय मानसिया बारा थिग नङालै एसे गरम दबखा दा बुरलाबायबा सेस जागोनलै ओरैनोबा आंना आथिङा लोरिखानायलै बुरलायनोबो हाखानाय नङा दिनै बुरखायनानैबा बेजों थांफानांसिगोनलै जानाय नङा मालाबाफोर खायदा मोनबा होनांलै बेखौ दारमासथिनि नों बेबायदि लामा सामा दा दावराव खालामबाय थाखा दे आरो आंखौ बिदि दा सन्देह खालामबाय थाखा आं दिनैनो थांखानोसै नोंजों थै जाम्बि दानो थांलाबायो नामा गोदाव सोराव आराम देनां बेमफाथि सेमफाथि लानानै लायगोनब्रा गोगोमनो गारि साखा खब्रै गिदिर बुरजा लानानैसो लायनांगौ आजिखालि नुवाखै मालाय बिदिसो हाबा जायो बिदि खारसननायखौ मोजां होनाथ' मानसिफ्रा मा सानो नोंलाय मालाया मोजां होनदा होन आंहा थांगोन आरो बिदि जायालै लांखादोलै दिनैनो नाखि सुनानै दोनखादो बेफोरखौनो गोबाव खालामबाय थाबाव नामा नुबाय नाफाम सिखावा बारस' रायलायफाहरलायबाय दा सालायानो मोजां नंमारा खोमालै बेना हासत लाना होलाबायनांसिगोन खोमालै दार मासथिनि थै नाङालै आंनो नोंनि गोसो थोनायखौ थ' दा दावरावसो जाबावगोन थौ नोंबो थफाखादो आंबो थांफाखानोसै आयौ थांफामानोसै आरो आं दानो लानो गोसो गैयामोन मा गोसो गैया बेलाय थांखानोसै आंहा माबार एक्शन औ आदै नोंसालां लाबबायमोन जिरायदो फैद' होद मा लाबोखोब्रा फोदै आंनोबा जेबो लाबोआखै नामा फिसालानोल' लाबोयो होद स्टप आरो मा जाखो बेलाय मा लाबोखोब्रा फोदै नोंलाय माथो खाना गोलावसो नोंसालानि आखला लाजालालै आदै बेखायनो होफैबाय आं आरो मा गोदाव सोराव बखि फैलायखौब्रा बाहेरावबो डिस्टार्ब न'आवबो डिस्टार्ब नोंखौ खबनांसिगोनलै जानाय नंला मानसियानोथ' बहा इंखुर सारनानै दोनदोंब्रा बेलाय ओरै सोनाबहाबो सासे दं आरो न'आवबो लानानै फैबावबाय सोरनि आखल लादोंब्रा बेलाय ना आंनिसो लादों हाब बोरायालाय माखौथो इसिबां नायबाय थाखो आंखौलाय जानो बायदिलाय बोरैबा खोमाहाय आखलफोरानो एसे बे आदैयाबोलाय माथो बिहामजोखौनो बिदि नायबाय थाखो बेलाय ना फसायबायसो बिहामजोखौ आखला बेनो जाबायना दै फाग्लाफोर मा सानहाबला जुबखोब्रा नोंसोरलाय ओमफ्राय आफा मा बिहामजोखौनो जानो बायदि नायखो नोंलाय सिख्लाफोर नुफेरै बायदि गावनि हिनजाव बायदिनो थै नोंसोर दसे रायलायथ'दोलै मा रायलायो ओमफ्राय बन्दु नोंबो माला थांदोलै जाहा रुम सिङाव थांसै फै जाहा फै फांखा दंखायो गरमबाबो हायावसो उन्दुगोन होद
फोदै नोंबो मा बुस्थु लानानै फैयोब्रा आंसो लाबोग्रोनो सानदोंमोनलायो हाब आदै बोरायबा खम नोंथारा माथो नोंलाय लाबावनो सोलायबावो लायाबा फोदै बोरायबाबो गांनाय उखैनाया जोबाब्रा लानांगौ हानायखिनिखौ लानांगौ बुजिखाबाय आं नोंनि आखलखौ थांसै आदै थाथ' दे बोरायबालाय मा जानो बोरायनि साननाय हनायफोरखौ मा मिथिनो बिसोरलाय देखा लराफ्रालाय बे जावायसोखौ दिनै ओंखारागौमानि बेयावनो नेबाय थागोन आङो मावजिया एन्जर जमनाय बायदि नेगोन आं गोबाव खारखुमानानै थादों बियो बिहावसोसो माथो आवाज गैया दावाज गैया सफैखोब्रा दिनैलाय थथ'जोंसो फैदों आं थथ'जोंसो ओंखाम खोनायाखै नोङो थथ' गोदान बायबावबाय आरो बिहावसो फाग्लालै नोङो मानसिया गारिफोरखौनो गोदान बायबाय थायो माथो नोंलाय बिराद थाखा दंबावो खोमालै बिहावसो ना थाखा दंबावसो होनदों नोङो बोरो नुमा गोदाना जागोनब्रा आफा बे मास मोननैनि उनाव फैगोन नै बियो बे मास मोननैखौल' खुनुरुखुम थांगौ होदो नोङो मास मोननै गाहाम नेनो हायो नामाब्रा आरो बोरो एटिएमआ माबालै आफा एटिएमानो बोरै जाखोथाय आं बे गारि लानानै थांनाय समाव गारिनिफ्राय पकेटनिफ्राय बोरै गखोथाय आंबो नागिरबाबो मोनाखैब्रा नों आंखौ मिथियाखै सानदों नामा आं एकाउन्टाव थांनानैबो नायबाय एक फैसाबो गैला मा खालामजोबखो नों बेफोर फैसाखौ बोरो फैसायालाय हाब बिहावसो बेंकआव फैसा गैला आरो आं दिहुनाखैथ' आं 7-8 हाजारसोल'सो दिहुननाय जादों आरो ओमफ्राय दाख्लैहाय 20 हाजारसो दिहुननाय जादों आरो बेखौबो नोंनि खामानिनि थाखायसोलै बिहावसो आं थाइसेबो बाहायाखैथ' हटेलाव जानाय खिनिखौल' बाहायदों आं सोरबाफोरसो एटिएमखौ मोननानै दिहुननानै लायाखैथ' आंखौ थगायनो सानदों नों आंखौ थगायनो सानदों आं नोंखौ मोजां मिथिखाथारगौ मोजां होननानै मिथिखानानै आरो बिदि गाज्रि सन्देह खालामबावो आरो नों आंखौ नोमा होन नों नोमा दाउ मोदला दुनियानि दाउ मोदलाया नोंनो हाब बिहावसोआ बिजामादैखौनो दाउ मोदला जालायबावो गोदाव सला सिं मानसिफ्रा खोनाबा मा साननांगौ फिसाजोआनो खोनाबा खम दुखु मोनगोन बियो नों नोंनि आखलखौ मिथिजानोसो गिदोंना सेस खिन्थाना होजोबगोन आङो गामियावनो खिन्थाजोबगोन आं नोंनि आखलखौ आंनि आखलखौसो नुदों नों नोंखौ मिथियाखै सानदों दाख्लै माथो हिनजाव गोरलैखौ जंखायनानै बुजानोसैमोन माथो खुमारखाथा हाथायाव खिथाजोबनानै होगोन आं मिथियाखै सानदों बेफोर घटनाफोरखौनो जावायसालाय बोरै मिथिखोब्रा गामियाव खिन्थाना होबा दा खम जारला जागोन बियो स्टप आरो मा सानबाय थाखो बेयावसो सानाखैलै जेबो ओमफ्राय जावायसो बेफोर खोथाखौ खोन्थारलाबायनांलालै लासिं सिं जाथारगोन बेफोर गिलु बालु खोथाखौ खिथायाबा जायो नोंनि आखलखौबो मिथिजोबनांगोन ना मानसिफ्रा जावायसो खिन्थाथारनांलालै बिहावखौ एसेबो अनला नामा नोङो खोन्था जानो गिदोंब्ला बै 5 लाख थाखाखौ बावदो नों बेयावसो नङाब्ला खिथाजोबगोन आं नोंनि सन्माना देरसिन ना बै 5 लाखा देरसिनलै बेयावसो जावायसो 5 लाख गाहाम थाखाखौ नागारजागोन ना बे दे अरजाला दे बिजामादै हिसाबै लालां दे जावायसो नोंना भुटानाव थांनाय सभाबा गैखाला दा थाङो बेयावसो थांनायालाय दाबो थाव सोनो थाङो आरो गारियाव थावल' सोनो थांखायो दा गुबुन खामानियाव थांनो नाङालै थोद बेयावसो नोंबो गोदाव खोथा होनबाय थायोलै माबा गावनि बायदि सानदों खोमालै आंनि आखलखौबो थांदोलै नों मोसौ खायनोसै आं ओरै बाबायलां नोंजों रायलायनो देलै दे थांदो नोंबो थांदो आखलफोरा मोजाङै बाहायदे बेयावसो